गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेरावहाय आं थाम्बनेइलावहाय लाबोदों रायजो राजाफोर प्रमद बर' मानगोनां बिथाङा थाइसे बुगा फुनाय फिथाइ होननानै। मानो थाखाय थाइसे बुगा फुनाय फिथाइ होननानै बुङोब्ला नै साननैसोनि सिगां बिथाङा आर्मिफोरनावसो सैनिक अफिस बिदलाबायनाय। बे सैनिक अफिसखौ माबाखौहाय स्कुलखौ बबेनिफ्राय मोनो होनना बुङोब्ला MOD मिनिस्ट्रि अफ डिफेन्स बेनिफ्रायसो मोननाय जायो। दिनै भारत सरकारासो बेखौ होनो हायो। स्टेट सरकारनिफ्राय एप्रुभेल नांगौ। बेवहाय गासैबो जोङो नैबे जेरखम जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय माखासे बिबावदों आरो मेडिकेल माबानि थाखाय जोङो मा होनो कलेजनि थाखाय बिदों, बेबायदिनो बेखौबो बिफानांगौमोन। दिनै बिथांमोनहा बेखौ साना हस्लाबा आरो गासैखौबो बिथांमोनहा मेम'रेन्डामाव लिरस्लाबा मुस्लाबा हाखु दाखु दिनैहाय बिथांमोनहा जेरखम मोनैयावनो बुगा फुनायावहाय फिथाइ जानाय, बेबायदिनो दिनै राफोद जायालाफैनो दिनैहाय राजनितिकआव फैनानै माखासे बर'नि मावनांगौ खामानिफोरा आद्रा थानाया आरो जोंनि बिटिआर एकर्डआव माखासे बिबावनांगौ माखासे आद्रा थाबोनाया रायजो राजाफोर बियो जाहैबाय प्रमद बर'नि हाखु दाखु एखेबारे बुगा फुनाय। बे फिथाइखौ जेरखम मानसिफ्रा जानो लुबैयो बेबायदिनो गाव जाखांफुनाय समावनो बिथाङा राजनितिकआव फैनाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे हानि होननानै आङो सानो, जायनि फलाव आङो बिथांखौ थाइसे बुगा फुनाय फिथाइ होननानै बुंदों। रायजो राजाफोर नायदो, सासे आर्मिया बा सासे अफिसारा माब्लाबाबो मोनसे माबाफोरखौहाय अनुस्थानफोरखौ होनो हाया बा मोनसे सैनिक अफिसखौ होनो हाया। रायजो राजाफोर नोंथांमोनहा भिडिअखौ खोनासंनानै नाय आरो कमेन्ट खालामहर। आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आङो नेक्स्टआव सुद्रायनो हानाय बायदि। रायजो राजाफोर बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। माब्लाबाबो सासे आर्मि अफिसारा सैनिक अफिसखौ होनो हाया। दा जोंनि इण्डियानाव गासै थियाट्रि स्टार दङ। जोंहा नांगौमोन, जोंहा बर' रेजिमेन्ट अट'मेटिक जागौमोन। बोसोरब्रैसोनि उनाव जुदि मोनसे ट्राम जोबोब्ला बोसोरफ्रोमबो खमावनो जुदि 50 जन आर्मि अफिसारफोर ओंखारोब्ला, बेबायदिनो मोजां अफिसारफोर ओंखारोब्ला अट'मेटिक जोंना रेजिमेन्ट जाहैनायनि मोनसे माबा दङमोन। रेजिमेन्ट बिलाइनांगौ जोंहा प्रयजन गैयामोन, सैनिक अफिस बिब्लानो जागौमोन। बियो जाहैबाय प्रमद बर' मानगोनां बिथांमोनहा साना हुसिया एखेबारे हाखु दाखु बिटिआर सुक्तिखौहाय एनडिएफबिनो होनो नागिरनायावहाय बिथांमोनहा बारस'नानै लायनायावहाय बे गोरोन्थिया माखासे बिनांगौ सुक्तिफ्रा थाबोदों होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। आंनिबा बेबायदि जादों, आंनि मोन्दांथियाव, आंनि स्टाडियाव। रायजो राजाफोर नोंथांमोनहा खोनासंनानै नाय, सोरनाव बियो सैनिक अफिस बिदों, सोरनाव बिनांगौ, सोरनाव सैनिक अफिस बिदों। बेनो जाहैबाय जों भुल बुंनो समायगौ, नोंथाङा भुल बुंनो समायगौ, नाथाय दिनै सासे बिटिआरनि CEM चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार जालायनानै दिनै बिथाङा बेबायदि भुल गोरोन्थि बुंथावथाव नङा। रायजो राजाफोर खोनासं, रायजो राजाफोर बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामहर। जो पेट्रियोटिक जो एक विचार है, सोच है, वो बहुत ज्यादा है। किसी का कम मैं ऐसा नहीं बोल रहा हूं, क्योंकि हमारे यहाँ बहुत ज्यादा है। तो इसको थोड़ा सा हमारे यूथ को, हमारे स्टूडेंट्स को थोड़ा सा मौका दिया जाए कि देश की सुरक्षा के लिए, देश सेवा की काम करने के लिए। इसलिए हमने एक सैनिक स्कूल का मांग रखा है। मैं उम्मीद रखूंगा कि हमारे इंडियन आर्मी की तरफ से भी रक्षा मंत्री जी को, भारत सरकार को थोड़ा सा बोलेंगे कि कोकराझार में एक सैनिक स्कूल होना चाहिए। और अभी उम्मीद है कि एक सैनिक स्कूल का हर स्टेट में एक ही सैनिक स्कूल है, हमारे असम में भी एक है। लेकिन हम चाहते हैं बोडोलैंड के लोग, हमारा जो पेट्रियोटिक जो एक विचार है, सोच है, वो बहुत ज्यादा है। किसी का कम मैं ऐसा नहीं बोल रहा हूं, क्योंकि हमारे यहाँ बहुत ज्यादा है। तो इसको थोड़ा सा हमारे यूथ को, हमारे स्टूडेंट्स को थोड़ा सा मौका दिया जाए कि देश की सुरक्षा के लिए, देश सेवा की काम करने के लिए। इसलिए हमने एक सैनिक स्कूल का मांग रखा है। मैं उम्मीद रखूंगा कि हमारे इंडियन आर्मी की तरफ से भी रक्षा मंत्री जी को, भारत सरकार को थोड़ा सा बोलेंगे कि कोकराझार में एक सैनिक स्कूल होना चाहिए। और अभी उम्मीद है कि एक सैनिक स्कूल का हर स्टेट में एक ही सैनिक स्कूल है, हमारे असम में भी एक है। लेकिन हम चाहते हैं
बोडोलैंड के लोग हमारा जो पेट्रियोटिक जो एक विचार है, सोच है, वो बहुत ज़्यादा है। किसी का कम मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ, क्योंकि हमारे यहाँ बहुत ज़्यादा है। तो इसको थोड़ा सा हमारे यूथ को, हमारे स्टूडेंट्स को थोड़ा सा मौका दिया जाए कि देश की सुरक्षा के लिए, देश सेवा की काम करने के लिए। इसलिए हमने एक सैनिक स्कूल का मांग रखा है। मैं उम्मीद रखूंगा कि हमारे इंडियन आर्मी की तरफ से भी रक्षा मंत्री जी को, भारत सरकार को थोड़ा सा बोलेंगे कि कोकराझार में एक सैनिक स्कूल होना चाहिए। और अभी उम्मीद है कि एक सैनिक स्कूल का हर स्टेट में एक ही सैनिक स्कूल है, हमारे असम में भी एक है। लेकिन हम चाहते हैं बोडोलैंड के लोग हमारा जो पेट्रियोटिक जो एक विचार है, सोच है, वो बहुत ज़्यादा है। किसी का कम मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ, क्योंकि हमारे यहाँ बहुत ज़्यादा है। तो इसको थोड़ा सा हमारे यूथ को, हमारे स्टूडेंट्स को थोड़ा सा मौका दिया जाए कि देश की सुरक्षा के लिए, देश सेवा की काम करने के लिए। इसलिए हमने एक सैनिक स्कूल का मांग रखा है। मैं उम्मीद रखूंगा कि हमारे इंडियन आर्मी की तरफ से भी रक्षा मंत्री जी को, भारत सरकार को थोड़ा सा बोलेंगे कि कोकराझार में एक सैनिक स्कूल होना चाहिए। और अभी उम्मीद है कि एक सैनिक स्कूल का हर स्टेट में एक ही